जों मिथिखागौ जे जोंनि जिउआ बेसेन गोसा होननानै, नाथाय जों मा खालामो मिथिगौना लोगोफोर? जों जोंनि साननायखौ, नुनाय सिमांफोरखौ सम थानायावनो मावालासे जों गाबोनखौसो नेनानै थायो। गाबोननिफ्राय मावसिगोन बेबादि होननानै जोङो गाबोननि थाखाय खामानिखौ दोनो। खायफा बायदिया बुङो जे आंहा दिनै सोलाबथाराखैलै गाबोननिफ्राय मावसिगोन होननानै, नाथाय सैथो खोथाया बेसो जे गाबोनहा मालाबाबो फैया। खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ओरैबायदि खोथा शेयार खालामगोन जाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गोसोखौ सोलायहोगोन, नोंथांमोननि साननायखौ सोलायहोगोन, नोंथांमोननि हुदाखौ सोलायहोगोन। आरोबाव मोनसे बेनिख्रुइबो गोनांसिन खोथाया जाहैबाय नोंथांमोनखौ दानिफ्रायनो एक्सन लानायनिबो गोहो होगोन। थ' बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर, अब्लासो बुजिगोन जे बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव मा शेयार खालामनो नागिरदों। बुंनाय मोनसे खोथा दङ, एसेल' गियाना गिख्रंथाव जायो, डेन्जार जायो। बेनिखायनो जों जेखि खामानि मावा मानो बे खामानिखौ जों मावनानै फोजोबागौ मानि माब्लाबाबो आद्रा दोननो नाङा। होनबा खोनासंलांदो लोगोफोर, नङा होनबा? सासे सेंग्रा दंमोन जाय कलेज फरायफुबाय थानाय। बियो एग्जामाव खनले बारे फेलल' जाबाय थायोमोन। बेनि फेल जानायखौ नुनानै बेनि लोगोफ्रा बेखौ मिनियोमोन, माइथ' जाम्बालै नोंलाय, जेबो रोङा, बेफोरबायदि बायदिसिना होननानै बेखौ लाजिफोनाङोमोन, नासयोमोन। नाथाय सानसेखालि बे सेंग्राया गावखौनो सानबाय, मोनसे थिरांथा लाबाय जे दिनैनिफ्राय आङो 3 घन्टा फुङाव फरायगोन आरो बेलासियाव 3 घन्टा फरायगोन होननानै। जेखियानो जाया मानो बिनि नाजानाय आरो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ बियो लासै मोननो हमनायसै। बै सेंग्रायानो जाय खनले एग्जामाव फेल जाबाय थायोमोन, बेनो सानसे कलेजनि टपार जाहैनो हानायसै। बाथ्राखौ हमनो हादोंना लोगोफोर? निस्सय हमनो हादों जानांगौ, नङा होनबा? बाथ्रानि ओंथिया बेनो जे जिउआव माबा मोनसे गिदिर सोलायनाय लाबोनोब्ला खनसेनो गिदिर खामानि मावनानै नङा, थामहिनबा लासै फिसा खामानिफोरखौ जोङो मावलांनानैसो गिदिर फिथाइखौ मोनहैनो हायो। नोंथांमोनाबो गावनि जिउआव सोलायनायखौ लाबोनो हायो लोगोफोर, जुदि नोंथांमोनाबो लासै गावनि जिउआव मावनांगौ खामानिखौ मावलांनो जागायो। सोरबा बायदिया साननो हागौ, गथ'फोरनि थाखायसो ना गेदेरफोरनि थाखायसो बेबायदि भिडिअ बानायदों बेलाय होननानै। नाथाय बे भिडिअआ उन्दै गिदिर बयनिबो थाखाय हेल्पफुल गोनां होननानै आं सानो। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा लोगोफोर, आरो आं बाथ्राफोरखौ बाहागो राननानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। होनबा जों गावनि जिउखौ माबोरै सोलायनो बा जिउखौ माबोरै पारफेक्ट खालामनो, बेनि थाखाय सेथियाव दङ नोंनि थांखिया रोखा जानांगोन। मिन्थिगौना लोगोफोर, थांखि गैयै मानसिफोरनि जिउआ लैथोआव जावनाय दिशा गैयै गंसे गोजावनानै थानाय दिङा बायदिसो। जुदि नों गावखौनो मिन्थिया जे आं मा खालामनांगौ, बबे लामाजों थांनांगौ, अब्ला नों जिउआव जेबो खालामनोबो हानाय नङा आरो जेरावबो सौहैनाय नङा। बेनिखायनो लोगोफोर, दानिफ्रायनो नों गावनि सिमांखौ गांसे लेखा बिलाइयाव फारि लिरनानै दोन जे नों फैगौ बोसोराव मा खालामगोन, मा सोरजिगोन। मानो होनबा बेबादि लिरना लायोब्ला नों गावनि थांखिखौ मावफुंनो थाखाय एनार्जि मोनगोन, बोलो मोनगोन। नैथियाव दङ डिसिप्लिन भार्सेस मटिभेशन। गोबां मानसिफ्रानो जिउआव सानो जानांगौ जे आंखौ मटिभेट खालामग्रा रावबो गैया होननानै, बा आंनि गोसोआव मटिभेट होनायानो गैया होननानै। अके, जेबो नङा, मटिभेशनाबो माब्लाबा जोंखौ थगायसो, नाथाय डिसिप्लिन होननाया जोंनाव थाथारनांगोन दे। मानो होनब्ला डिसिप्लिनासो जोंखौ हेफाजाब होगोन, जोंनि जिउनि दावगानायावबो डिसिप्लिनासो जोंखौ मदद खालामगोन। मटिभेशना नोंखौ खामानिखौ जागायनायाव हेफाजाब खालामगोन, नाथाय डिसिप्लिना नोंखौ नोंनि थांखिसिम लानानै थांगोन। नों बायोब्लाबो फरायनाय समाव फराय, मावनाय समाव माव, बेनोथ' नोंनि डिसिप्लिन। आरो बे डिसिप्लिनानो सानसे नोंनि देरहानायनि लामाखौ दिन्थिनानै होगोन। थ' बेनिखायनो लोगोफोर, जोंनि जिउआव मटिभेशनाल' थानानै जाया, डिसिप्लिनाबो थाथारनांगोन। थामथियाव दङ फिसा खामानि मावनानैसो जोङो गिदिर खामानिखौबो मावफुंनो हायो। जुदि जों सानफ्रोमबो 1% बाबो गावखौनो गाव मोजां खालामनो नाजायो, अब्ला बोसोरसेयाव जोङो गावखौनो 35 गुना मोजां खालामनो हाहैगोन। साननानै नाय, जुदि नों सानफ्रोमबो 10-15 पेज बिजाब फरायोब्ला, अब्ला नों बोसोरसेयाव 10-15 खान बिजाब फरायहैनो हागोन। बेबायदिनो जों जिउआव माबा मोनसे गिदिर मोननो थाखाय टारगेट खालामदोंब्ला बेखौ जों सानसेयाव खनसेनो मोनजोबनो हानाय नङा। बेनि थाखाय बेनो जे जों सानफ्रोमबो 1% बाबो जों गावनि टारगेटनि थाखाय खामानिखौ मावथारनांगोन। अब्लासो जों सानसे बै गिदिर टारगेटखौ मोनहैनो हागोन। बेबायदिनो लोगोफोर, फिसा खामानि मावलांब्लासो सानसे जिउआव
गिदिर खामानिखौबो मावफुंहैनो हायो। ब्रैथियाव दङ बारहावा आरो लोगोफ्रा मोजां जानांगोन। जिउआव मानसिफोरनि लोगोआथ' गोबां दं, नाथाय नों जायजों लोगो जागोन बेसो नोंखौ दागोन, मोजां जागोन ना गाज्रि जागोन। एग्जाम्पल हिसाबै बुंनोसै आं, हमनानै ला नोंनि लोगोआ जोबोद फावसौलिया, लोंला जाग्रा खालामलाबायग्रा, न'आव थानानैबो न' गैयै बायदि जेराव मेरावनो थाहैलाबायग्रा, अब्ला नोंबो सानसे लोगोनि खोथाखौ दाननो हायैयाव लोगो बायदिनो फावसौलिया जालांगोन। बेनिखायनो नोंनि लोगोफ्रा बा नों जायजों लोगो जायो बिसोरो जुदि सानफ्रामबो नेगेटिभ खोथाल' सानो बा नेगेटिभ खोथाफोरखौल' रायज्लायो, अब्ला नों माब्लाबाबो पजिटिभ साननोबो हानाय नङा आरो मावनोबो हानाय नङा। बेनिखायनो लोगोफोर जेब्लायबो मोजां लोगोफोरजों लोगो जा, पजिटिभ सानग्रा मानसिफोरजों लोगो जा, मोजां बिजाब फराय, मोजां भिडिअफोरखौ नाय। मानो होनबा मोजां भिडिअनि गेजेरजों गोबां मोजां खोथा बा पजिटिभ खोथाफोरखौ जोङो सोलोंनोबो हायो। बेबायदिनो जुदि जोंनि बारहावाया सोलायोब्ला जोंनि साननायाबो सोलायगोन, आरो जुदि जोंनि साननाया सोलायोब्ला अट'मेटिक जोंनि जिउआबो सोलायलांगोन। दानिया बाथियाव दङ दानिफ्रायनो एक्सन ला। मिन्थिगौना लोगोफोर, जों देरसिन गोरोन्थि मा खालामो? जों पारफेक्ट समखौ नेनानै थायो। बेनो जोंनि देरसिन गोरोन्थि। आरो बे पारफेक्ट समा माब्लाबा फैया। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि, दानो बे समानो जोंनि पारफेक्ट सम। मानसिफ्रा बुङो ना, हिराखौ मोननो थाखाय नागिरनायाव सनाखौबो खोमानांबाय होननानै। थिग बेबायदिनो लोगोफोर, जों पारफेक्ट टाइमखौ नेबाय थानानैनो जों गावनि गल्डेन टाइमखौबो बारहोहरगासिनो दङ। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे एडभाइस बायदिल' होनो सानो। जुदि नों जिउआव माबाफोर जानायनि सिमां नुदोंब्ला, माबाफोर खालामनायनि सिमां नुदोंब्ला, अब्ला नों दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो जानजि खाफ्रा खादो। बेनि थाखाय नों दानिफ्रायनो एक्सन लादो, खामानिखौ दानिफ्रायनो मावनो जागायदो। दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो जुदि नों खामानिखौ मावनो थाखाय एक्सन लायोब्ला लासै लासै सानसे नों गिदिर फिथाइखौ मोनहैनो हागोन। थ' लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों जों मिथिबाय जे थांखिया रोखा जानांगौ, जिउआव डिसिप्लिन गोनां जानांगौ। फिसा फिसा देरहानायासो गिदिर थांखिसिम लानानै थाङो। लोगो आरो बारहावाया गोग्गो जानांगौ। आरो बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन खोथाया जाहैबाय दानिफ्रायनो एक्सन लानाय। गोसोआव लाखि लोगोफोर, सिमाङा नोंखौसो नेनानै दङ, डिसिसनखौ नोंसो लानांगोन, थाथ'नो ना दावगालांनो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेबाङानोमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो, बुजिनो बा मिथिनो हादों, अब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामगोनखौ आं आसा खालामो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।